दिनैनि भिडिअखौ सर्टलि गुसुङै लाबोनाय जाबाय नोंथाङा माबाफोर बिदानिखौ बारनि बेनो रामफल बिल ना हो होद रामफल बिलनि गस्ला गोदान नै बेखौलाय खनसे गारजाबावनां होद थ' एक्सुवेलि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आरोना माने फंबायमोनावहाय सफैलायबाय नै माने ओमफ्राय दिनैहाय मारै मारै जागोन आंबो मिथिया आरोना जायखिया भिडिअखौल' नाय आरोना ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावसिबना हो आरोना खुनु खोथा गैया आरोना माने आं फंबायमोनाव सफैलायबाय बावैसो दासो सफैदों आरोना आङो बावथ्राखै होमबा नायलांदो आरोना भिडिअखौहाय वाह तारमाने मानसिया दासो सफैदों आरोना आरो सैमायाबो आं फैनाय लोगो लोगो जाफैलायबाय नै बिखियाहाय गोदाव सोराव जालागासिनो सैमायाहाय ओमफ्राय माने आं दासो सफैदों आरोना रायजोफोर मानसिया दाबो मैयानि मेला जानाय खाराखै नामा मुदालाय मुद गाज्रि मानसियानो बेङाखै दाबो थ' मानसियाहाय माने दा फ्रिजनि दै लोङाबाथ' जों गांगाखाया जाहैबाय बिदि नङा जाम्बा बे बर' आइसो फाग्लायखै सोरबा आमुल बाटार होनानै जाखादोंदां नों नङाबा सोर जानो बेलाय उन्दै आरो नों दासो आमुल बाटार होनानै जानो जाबाय खुनु जायैनि खोथायानो गैया दे फांदो बेसेबां लायानोमोनलाय बे फ्रिजआ सेमसांलायबावसो नै माहाजोनाथ' मिथियोब्रा बाट बेसेबां लाया होननानैसो सोंदों आरोना आङो नोंनावहाय गासै 75 आइखोमबो टिभिफ्रा नुवाखै नों बेसे नायनो आइखोम बेसेबांबा गुवार गुवार हम थियाटारफोर आरो दा होनसै आरोना बै बुंनाङा माहाजोनानो गैखायाखै खोथायानो बे बेसेबां बेफोर बेसेबां लाया फंबाय बेसेबां लाया बेफोर आइखोनो बिसिना सारायाव मोनलाबोनाय नुखायो बेखौ मा नायखो फंबाय बोरो रामफल बिलनि लंपेन्ट गोदान गस्ला गोदान सोरनि रामफल बिलनि फाग्लाना ड्रेसा बेखौनो मैयानियानो बाव दुगैबोदों दुगैबोआखै नोंलाय दुगैबोदों जागोनसो ओमफ्राय बबे एल साइज ना बबे नैबे बबे गोसोमा ना माया गोसोमा जाहैदों नै बिदानि बबे बिदानिखौ बारनि बेनो रामफल बिल ना हो होद रामफल बिलनि गस्ला गोदान नै बेखौलाय खनसे गारजाबावनां होद एक्सुवेलि नोंबो सेंग्राथ' ओमफ्राय सेसा होसोग्राखाय माने रायजोफोर सैमा जोंजों न' सिङावनो थाफायो आरोना खम गोन्दा गोन्दि सेंग्राफोर आयौ आइखौ नायनानै थैलायजोबखागोनलै देबिलबा आरोना ओमफ्राय थरुन रामफल बिल गोबोरखि मोखां फाग्ला खालि मबाइल जेबो गैखाला आइखोनबो फाग्ला जेबो गैथायला नावदो सासे ओमफ्राय खंखाल सासे नायबावबाय आइखोन बोरैबा सिफाय बेग्रायनाय नुबाय जानाय होनबाथाय नायदो एन्जर माथुखा आयौ नायदो माथुग्राया आइखोनबो देन्जारलाय आइखोन बाट खारबोगोन र' हमथा जों दं सिन्था खालामनांगौ गैया आरोना जेबो टेनसन खालामनाङा नों मिथिबाय र' जाजोबगोन नों हमथेबाय थाल' मारै खुबैनो नागिराखैलै खरा होदे लागाय थैखोना माखोलै र' दङ बे बाहायनो फाग्लानि आफा खङा आइखोम गोसोम दंथारानो नायदो आइखोम फिसा बुस्थुखौनो आयौ नों बुथारगोन दे आयौ फिसा बुस्थुखौनो बाथुल लानानै गावलाबायबाय नायदो नों बेफोरनि फाबा देनां फिसाफोरनो थाबिसफ्रा होबाबो होथ्र'नो हालाब्रा बे बिखायाव खोमोन गोनां मानसिया लाब जायोनो फाग्ला बुजिया नामा आंलाय आयौ आइखोन मोखाङावल' बुब्राबदो बोरैबा हैस देन्जारलै बे आइखोनबो आयसौ एन्जर गावनाया नायदो मेब्ला सिखारि नुखायो बिमाबो नों जाखाबायलै होनखाबाय आं बिदि फिसा फाब लाग्राथ' नों थाबिसफ्रा दे होदो ओमफ्राय फिसाफोरनो रोन्दावनो खेरा अजानाव थांनानै 5 सिंनि हिनजावखौनो बर'नो नागिरगासिनो हैस एक्चुअली एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माने बेखिनियानो आरोना भिडिअआ अनलि एन्टारटेनमेन्ट थाखायल' आरोना माने दिनै आं बारा सोलाबा नालाय ओमफ्राय गाबोनसो फैगोन आरोना रियेल भिडिअआवहाय ओंखायनो दिनैनि भिडिअखौ सर्टलि गुसुङै लाबोनाय जाबाय नोंथाङा माबाफोर फाग्ला फेसन बाना दं आरोना थैलाय माबा दं सानो मा बुंबावनोब्रा सामफ्रामबो होमबालाय गाबोन बुंसै ना मारै होमबालाय गाबोन बुंसै आरोना माने आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नालाय दा बेनि थाखायनो एसे लेट जादों आरोना होमबा बाय ना मा होनो ट्रा